मारै दङ दसे टाइम पास खालामनो फैलायबाय नै जों दा हायाव पाथि बनानै उन्दुनानै दङ फिसाजोजों आंजों। सोरबाफोर नायदोंबा कमेन्ट हर लोगोफोर। न' सिङाव नेटआ बारा नांनो नागिरा नै आंना। फिसाजोआ लाजिनानै खमल खाख्लुमबाय। जाखांबाय जोंहा जाखांनानै ओरैनो पाथि बनानै गोलांलाबायनानै दङ। मारै मारै दङ लोगोफोर खबरफ्रालाय? खोब्बाय मोखां खोब्बाय लाजिना। ए नेट पेकआ माथो जोब्बाय ना दिनै। 90% थांबाय नेट पेकआ मालाबानो दिनै फात्ताखौनो मोनासां। अबे? मेसेज फैदों थांबाय 90% जोब्बायनो। बाबा बे मौसिजों रायलायनो। मौसिजों रायलायनो। मौजिजों? होलाय रायलायहरदो हनै नायगासिनो मानसिफोर। नेट पेकआनो जोब्बाय माथो दोननांसिगोनसो गैलालै जाला। मबाइलनि माउजिजों रायलायनो दे माउजि। बे मबाइलाव थाग्रा माउजिजों रायलायनो। नेट पेकआनो जोब्बाय दोननांसिगोन माथो। दोनथ'नोसै माथो नेट पेक गैयाबालाय माथो जाबावनो।